Hi guys, नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आं दा थांगासिनो दङ टाउनाव। स' जों गारि बायनो नागिरदों। स' जोङो स्कुटि गारि गोदान लायनो नागिरदों आरोना आदाजों आंजों। स' नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि मोनो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो आबाव। नोंखौ लानानै गोसो फागोला नोंखौ नुनानै गोसो जावलिया अ सना जायो खालाव खासाव जायो उसाव बादावा गोसोआव हांमा दागाला आंखौ नों हांमा दाला गोसोआव हांमा दागाला आंखौ नों हांमा दाला नोंखौ लाना स' जों सफैबाय दखानाव। स' जों गारिखौ नायहैनोसै आरोना नैबेनो बेयाव गारि दखाना याम्मा कम्पानि आरोना बियो। थ'दो बिदिब्ला आंदो लोगोसे फैदो सिङाव हाबैदिनि बिदिब्ला लाबाय नायनोसै कालारखौ मादि लानाय जायो। जों लानायाथ' स्कुटिखौनो लागोन। माबायदिखौ लाबा जागोन जों एसे सानना नायनोसै आरोना। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय माबायदिखौ लानांगौ कालारखौ। स्कुटिखौनो लाखागोन आरोना बिदिब्ला जोंहा आदाया नायगासिनो आरोना बेनो गारिया बेनि पसन मथे लानोसै आरो। गारि लागोनानै बेनो बेखौबो नायदो आरोना पसन्दखौ जाथाराखै सां नायनोसै मा खालामनाय जायो। लासै लासै गोसो गलिलांबाय साननायाबो थांहां फैहां जाबाय सोरनि बेयो फाव फान्दायनाय आङो बिनिल' जा गारिखौ बाय देखायनो रथि गारिखौ लाबाय नैखौनो मोजाङानो गारिया ने कालारावल'सो बाय जाबाय आरो कालारखौ मोजांसिन नुदों माथो कालाराना बाय मोजां बुंनो जों गारिखौ नैखौनो लाबाय लांसिगोन न'आव फैबाय था थु आं भिडिअ लादोंना ने जोंबो थांनोसै दा आरो नै आंनिया गारिया हा गारि गोदाननि एबारे मोनालायबाय गारि लानानै दा जोङो जाहैनोसै आरो गिफा साहा लोंहैनोसै मिस्थि जानोसै गारि गोदाननि फै सलायनो रोङाखै मालै थांबाय जोंनिया गारि गोदाना एबारे थौदो नोंबो गुमै थौ नोंखौ लानानै गोसो फागोला